होमबा दासिम जोलै दा सिदानो नोंथांनि फार्स्ट मुभिमोन? औ आंनि फार्स्ट मुभि जोलै दा सिदानो। बेनिफ्राय सेकेन्ड मुभि? डास्क। दा बिथाङाथ' अवार्डबो मोननो हाबाय आरो फेमाससिन जानो हाबाय। बेनिफ्राय मा रल मोनामोन बे डास्कआव? डास्कआवहाय आङो माबा ब्रथेलनि सासे सेक्स वर्कारनि आं रल मोनदों, जेरावहाय माने नर्थ इस्टनिफ्राय आङो सेलेक्ट जादों आङो बे फिल्मनि थाखायहाय आङो। ओमफ्राय आंनि बेस्ट अफ द बेस्ट आं होनो बिराद ट्राइ खालामदोंमोन। सिबिनां रायजो राजा, नोंथांमोननो आं दिनै बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रिजों सावरायनानै दिन्थिनो नाजागोन। बर'फोरनि गेजेराव दासिमबो रावबो इन्टारनेशनेल अवार्ड मोनफेरनो हायाखै। दिनै बे फावखुंग्रियाल' मोननो हादों। दा आं बिथांखौ वेलकाम खालामसै। लेडिज एन्ड जेन्टलमेन, वेलकाम वान एन्ड अनलि पेन्सि ब्रह्म। नोंथांखौ आं आंनि बे बर'नि आलफ्रेड चेनेलाव बरायबाय आरो नोंथांखौ थेंक इउ होनबावो। मानो होनबा बिथाङा गावनि बेसेन गोनां समखौ नागारनानै दिनै आंजों सावरायनो एसे टाइम होनायनि थाखाय आं बिथांखौ आरो खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासि हरबावनाय जाबाय। बिथाङा दाख्लिसो 22 अक्ट'बराव बे अवार्डखौ मोननो हादों। बे अवार्डनि मुङानो जाहैबाय बेस्ट एक्ट्रेस एट बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल केनाडा 2020। बेनिफ्राय सिनेमानि मुङानो जाहैबाय डास्कनि मिनिङानो जाहैबाय सानहाबनाय। दा जों बेखौ एसे मोजाङैनो मिन्थिनायनि सिगां जों एसे इन्ट्रडाक्सन लादिनि बिथांनिफ्राय। गोबां मानसियानो बिथांखौ सिनायनो हाया, जों बर'बाबो। बिथाङा मानो होनबा बे फिसा फिसौ बर'नि प्रजेक्टआव खामानिखौ मावा, एसे स्टेन्डार्ड आरो क्वालिटि प्रजेक्टआव खामानिखौ मावो। जों दा बिथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन दासिम मा मा प्रजेक्टआव मावनानै फैखो आरो इयुनाव मा मा प्रजेक्ट मोनबावखो एबा मावबावगोन। जों बेखौ लासै लासैनो मिन्थिलांनो नाजागोन बिथांनिफ्राय। दा सिगाङाव जों मिन्थिनो लुगैबाय नोंथांनि जोनोम जायगाखौ एसे खिन्थानानै होनो हागोन नामा? आङो क'क्राझार बागानसालियाव जोनोम मोनदों। नोंथाङा स्कुलिंखौ बबेनिफ्राय खालामामोन? BPCM बेबेन इंलिश मिडियाम हाई स्कुल क'क्राझार। आरो ग्रेजुएशनखौ? क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज। बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुएटबो खालामदोंमोन नामा? औ। बबेनिफ्राय खालामदों? बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिस्ट्रियाव। बेनिफ्राय मा इयाराव कमप्लिट जाया? 2017। बिथाङा सासे हाइलि क्वालिफाइड। बेनिफ्राय बे एक्टिं लाइनाव मारै सौफैनो हाया? एक्चुअली बुंनो थाङोबा आंनि मायाहाय आलायारन फिल्मनि एक्ट्रेसमोन। ओमफ्रायहाय सामहाव आंनाव जेनाव दंखायोमोन खोमा, बेनिखायनो आङो जेला आं प्रजेक्टखौ मोनदोंमोन 2016आवहाय फार्स्ट मिउजिक भिडिअ हायना सना। आङो माखौ सोंग्रोबाय एन्ड शी एलाउड मी, ओमफ्राय आं कन्टिनिउ खालामबाय आरो दा दिनैसिम बिसिम सफैबाय आङो। आं मिन्थिबावा, आं दिनै आलायारन फिल्मनि एक्ट्रेसनि फिसाजोजों सावरायगासिनो दं। बाब्रे बा, आं मिन्थिबावामोन नै, दासो मिन्थिनो हाबाय। जोबोद गोजोननाय मोनबाय मिन्थिनानै। मानो होनबा दासिमबो बिराद हाई क्वालिटि मुभि बियो। गोदो गोदाय बानायदोंबाबो दासिमबो बेबायदि मुभिखौनो बानायनो हायाखै जोंनि बर'फोरनि गेजेराव। आलायारन, खोमसिनि लामा बिराद मुंदांखा सिनेमामोन बियो। जों गोदो उन्दैयावनो नुबोदोंमोन बेखौ। दिनै आं दा फेमास एक्ट्रेसनि फिसाजों एसे सावरायगासिनो दं। बेनिफ्राय जों मिन्थिनो हाखाबाय न'निफ्राय जेबो अबजेक्सन गैयामोन, माने एनकारेजमेन्ट मोनदोंमोन। बिमायानो एक्टिं लाइनाव दंखायोमोन, दा फिसाजोआबो एक्टिं लाइनाव आगान सुरबाय। जोबोद मोजांनि खौरां। दा जों मिन्थिनानै लानि दासिम मा मा प्रजेक्ट मावबोखो। सिगां मा सिनेमा एबा भिडिअ मिउजिक एलबाम बा सर्ट मुभिस बबेनिफ्राय स्टार्ट खालामजेनामोन? आङो फार्स्ट मिउजिक भिडिअ हायना सना खालामदों, ओमफ्राय बेनि उनावहाय आङो आगान खालामदों मिउजिक भिडिअ, ओमफ्राय बेनि उनावहाय बिबारा बारोब्ला मिउजिक भिडिअ, ओमफ्रायहाय बेनि उनावहाय जोलै द सीड डिरेक्टेड बाय मेम रजनी बसुमतारी, ओमफ्रायहाय बेनि उनावहाय मोनसे मिउजिक भिडिअ फैले आगे फै, ओमफ्रायहाय सिजौ फिल्म बियो फिचार फिल्म डिरेक्टेड बाय विशाल प्रीतम चलिहा, ओमफ्राय बेनि सिगाङावनो आङो डास्कखौ खालामखादोंमोन। इट्स बीन अलमोस्ट 2 years डास्कआ। दा जों बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय बिथाङा गावनि बे एक्टिं केरियारखौ स्टार्ट खालामदोंमोन
मिउजिक एलबामनिफ्राय मा इयाराव 2016 निफ्राय 4 years of journey ओमफ्राय दा बिराद गिदिर achievement खालामनो हाबाय नाजादों ओमफ्राय फार्स्ट मुभिसानो जोलै दा सिट जोंनि बर'फोरनि मादाव जोलै दा सिटखौनो दा सबसे माने टप क्वालिटी मुभिस होनजायो आरो जोंनि बर'फोरनि सिनेमाया दासिमबो इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव स्क्रिन खालामनो हायाखै जोलै दा सिटखौल' हादों गोबांथार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव जोलै दा सिटआ स्क्रिन जाबाय आरो अवार्ड मोननानैबो बिराद नाम खामायनो हाबाय जोंनि थाखाय बियो बिराद गोग्गाथाव होनजायो जोंना पेन्सि ब्रह्मआनो बे सिनेमायावबो रल गेलेदोंमोन बिराद लाखि होनजायो नोंथांनि मुभिया इन्टारनेशनेल लेभेलाव स्क्रिन जाबाय दा नोंथाङा बुंजायो बिराद लाखि होननानै नों मा सानो लाखि नंगौना नङा पेरेन्ट्सनि ब्लेसिंस ओमफ्राय आंनि हार्ड वर्क ओमफ्रायहाय लाक मेटार खालामो एसेबाबो बाट नोङो स्मार्ट वर्क खालामनांगौ विथ हार्ड वर्क आरो जों दा बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय माने हार्ड वर्कल' खालामनानै जाया एखमबा जोङो माने स्मार्टलिबो खामानिखौ मावनो नाजानांगौ होमबा दासिम जोलै दा सिटआनो नोंथांनि फार्स्ट मुभिमोन आंनि फार्स्ट मुभि जोलै दा सिटआनो बेनिफ्राय सेकेन्ड मुभि डास्क दा बिथाङाथ' अवार्डबो मोननो हाबाय आरो फेमाससिन जानो हाबाय बेनिफ्राय मा रल मोनामोन बे डास्कआवहाय आङो माबा ब्रथेलनि सासे सेक्स वर्कारनि आं रल मोनदों जेरावहाय माने नर्थ इस्टनिफ्राय आङो सेलेक्ट जादों आङो बे फिल्मनि थाखायहाय आङो ओमफ्राय आंनि बेस्ट अफ द बेस्ट आं होनो बिराद ट्राइ खालामदोंमोन स' इट्स भेरि बिग थिं फर मी एफा गिदिर इन्टारनेशनेल प्लेटफर्महाय मोर देन 1000 फिल्मसआवहाय आंनि फिल्मा सेलेक्ट जादों ओमफ्रायहाय गासिबो फिचार फिल्मानो होन शर्ट फिल्मानो होन डकुमेन्टारि बेनि गेजेरावहाय आङो बेस्ट एक्ट्रेसनि एवार्डखौ आं मोननो हादों आङो दा जों बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय जोलै दा सिट मुभियावबो ओरैनो एक्ट्रेस जानो होननानै एक्ट्रेस जानो मोनाखै अडिशन होनांदों राइट more than 50 candidates were there नुबाय 50 केन्डिडेट्सफ्रा जोलै दा सिटआवबो अडिशन होफैदोंमोन दा बेनि गेजेराव बिथाङा सेलेक्ट जादों आरो नामबो खामायनो हाबाय आरो बे डास्कफ्रावबोथ' अडिशन जादोंमोन डास्कआवहाय बिसोरो सेलेक्शन खालामदोंमोन माने गावसोरनो नागिरबाय थाखादोंमोन स' बावहाय आंखौहाय गावसोर नागिरनानै मोनदों अके ओमफ्राय आंखौ कन्टेक्ट खालामबाय माने बे नोंथांनि टेलेन्टखौ नुबाय जोलै दा सिटआवबो नुबाय माने नोंथांनि बे खामानि मावबोनायखौ नुनानै टेलेन्टखौ नुनानै माने आडमायर जादों बेनिफ्राय गावसोरनो कन्टेक्ट खालामदों दा जों मिन्थिनो हाबाय नुवाखै नोंनि जुदि खामानिफ्रा क्वालिटि जायोबा मोजां जायोबा अट'मेटिकलि नोंखौ नागिरनानै फैगोन जुदि नोंहा क्वालिटि गैयाबा नोंनि खामानिफ्राव माने आथिं खुलुमहैनांगोन ना उन उन थाबायहैनांगोन दा जों बिथांनिफ्राय सोलोंनानै लानो हायो खामानिफोरखौ माने एसे क्वालिटि गोनां मावनो नाजानांगौ जानला मोनला प्रजेक्टफ्राव मावलाबायनाङा जानला मोनला जे खामानियाव मावो बेखौ फुल्लि डिसिप्लिनजों मावनांगौ बि ट्रु टु योरसेल्फ गावनि सायाव सैथो लानानै खामानि मावनांगौ दा सेकेन्ड मुभिया जाहैबाय डास्क अलरेडि अवार्डथ' मोनसे मोनखाबावबाय आरो गोबांथार बिदिनो इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलफ्राव स्क्रिन जाबावगोन आरो अवार्डस मोननो हाबावगोन दा अल टटेल 9टा फिल्म फेस्टिभेलाव सेलेक्ट जानानै दङ ओमफ्रायहाय पिक्चार स्ट'रियावहायबो माने एवार्ड देरहानो हादों दासिम वाव माने बिथांनि जेसेबांखि सिनेमा बानाय गासिबो माने इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव माने स्क्रिन जाजोब्बाय जोलै दा सिटआबो जाबाय आरो नै डास्क बेबोथ' आरो जाबाय थागोन आरो जाबाय थाबावगोन बिराद लाखि होनजायो बिथाङा obviously hard work नांगौ आरो talent नांगौ बेनिफ्राय दा next project सोलिबाय थानाया सिजौ feature film directed by विशाल प्रीतमचली ओके विशाल प्रीतमचली बियो बर' सावथुन ना बर' सावथुन ओके बेनिफ्राय शुटिंसफ्रा जोबजोबखाबाय दा माबा मिउजिकनि खामानि सोलिगासिनो दङ साउन्डनि माने पस्ट प्रडाक्शननि खामानि सोलिगासिनो दङ ओके जों दा इगारलि नेनानै थानोसै बेनिफ्राय नेक्स्ट प्रजेक्ट आरो माबाफोर फिउचार प्रजेक्ट दंबावो नामा नायनोसै मा प्रजेक्ट मोजां मोनो आङो लाइक बेसिकेलि I will go for like मोजां स्क्रिप्ट आं जुदि मोजां मोनोबा मोजां स्क्रिप्ट आं मोनोबा आं मावगोन माने स्क्रिप्टखौ फरायग्रोगोन बेनिफ्राय जुदि मावजाथाव नंगौबा मावगोन जुदि मावजाथाव नङाबा
मावनाय नङा माने जानला मोनला लेंहरलाबायनानै फै होनबानो माने थांनाय नङा माने क्वालिटि जानांगोन खामानिया अब्ला थांगोन बेनिफ्राय माबाफोर मिउजिक एलबाम दा मोननैसो दङ मिउजिक भिडिअ ओमफ्राय बियो शुटआ दानो नंथ'आ बाट जासिगोन एसे बावैनि उनाव आं दा मिउजिक एलबाम होननानै गोसोआव फैबावबाय मडार्न गार्ल जोंना बिराज बिथांनि मडार्न गार्ल दाख्लैसो रिलिज जादों बिराद मोजां जादों बिराद क्वालिटि माने मिउजिक भिडिअ होनजायो गानखौबोथ' बुंनाङा आरो मिउजिकखौबो जोंना बिराज फंबाय प्रडाक्सन औ बेनिफ्राय बियो नुवाखै मा टिमखौबो माने सेलेक्सन खालामदों बियो जानला मोनला लालाबायाखै जोबोद मोजां जादों आंबो नायदों मडार्न गार्ल रायजो राजाफोर दा जों बिथांनिफ्राय मिन्थिनो हाबाय गासिबो खौरांखौनो A to Z सोरबा गोबांथार बिदिनो सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ फिल्म लाइनाव हाबनो बा एक्टिं केरियाराव हाबनो बिसोरनि थाखाय माबाफोर मटिभेशनेल मेसेज होनो हागोन नामा आं जास्ट होनगोन स्मार्ट वर्क हार्ड वर्क मोननैखौबो नांगौ ओमफ्रायहाय जे खामानिखौ मावदों नोङो इन एभ्रि फिल्ड वेदार इट्स एक्टिं अर लाइक स्टाडिं नोङो डिसिप्लिनै माव नोंनि सायाव ट्रुथफुल जा नोङो गावखौ फोथाय जे नों खालामनो हागोन होननानै पुश योर सेल्फ नोङो जे फिल्डआव आगान होदों बे फिल्डआ अबभियासलि सक्सेसखौ नों मोनगोन फिथाइखौहाय नोङो आरो नोंनि जे बे मोनसे एन्थुजियास दङ नों खालामनो होननानै मोनसे खामानिखौहाय बेखौ एन्थुजियाजमखौहाय दोननांगौ फोथांनानै आरो गावनि सायाव एकदम फोथायथारनांगौ बेथ' मास्टखा आरो सोरबाफोर जुदि होनोबा नों हाया नङाबा माया जुदि सापर्ट होआबा जास्ट लिभ इट नोङो गोसो गोथारैनो नों आवगायलां थार खोथाखौनो बुंदों बिथाङा आंबो एसे एड खालामबावनो सानदों जायखिजाया खामानि मावा मानो कनसिस्टेन्सि नांगौ आरो डिसिप्लिन डेडिकेसन माने मालायफोरनि बै साक्सेसखौ नुनानै गोजावलाबायनो नाङा आंबो जानोसै बेबायदि नों खालामगोन माने मेबि 1 month 2 months 3 months 5 months 6 months बेनिफ्राय नोङो बार्न आउट जागोन बेनिफ्राय गैला गिभ आप गोलैबाबो नों गसंफिननांगौ नोंनि आथिङाव नों गसंफिन ड्रिम्स डु रियली काम ट्रु yes बेनो जाहैबाय हार्ड वर्क डिसिप्लिन डेडिकेसन एन्ड कनसिस्टेन्सि इंराजियाव बेखौ होनो फेशन yes नोंहा जुदि फेशन दंबा मोजां मोननाय दंबा बे हाबाखौ नों मेंनाय नङा जेरै फर एग्जाम्पल आं दा आंनि केरियारखौ गारनानै आं दा ब्लगिं केरियाराव फैबाय बेसेबां खस्थ' दं बाहाय बहुत खस्थ' माने गोबां खस्थ' दङ खिन्थु मानसिफ्रा बुजिया वाव बिराद बेरायो गोदान जायगायाव थाङो बाहायदि बेसेबां खस्थ' खालामनांगौ बेखौ मानसिफ्रा बुजिया जुदि नों बे खामानिखौ मावनो मोजां मोनोबा नोङो मेंनाय फैनाय नङा माने इन्जय जागोन आरो खुसियै मावनो हागोन हेपिनेस नों जेखि जाया खामानि मावा माने खुसि जानांगोन नोङो ना होमब्लासो नोङो माने गोजोननाय मोनगोन आरो आवगायलांबाय थानो हागोन मावलांबाय थानो हागोन रिग्रेट जानाय नङा नों जे लामायाव आवगायलांदों औ जों दा गासिबो बिथांनिफ्राय मिथिनो हाबाय आरो एडभाइस होनायनि थाखायबो साबायखर थाबाय आरो आंनि बे बर'नि आलफ्रेड चेनेलाव फैनानै आंजों इन्टारेक्शन खालामनायनि थाखायबो आरो खेबसेबाव साबायखर बावबाय दा नोंथां ग्रेटफुल आदा आं नोंजों रायलायनो मोनदों दिनै थेंक इउ दा आं मोनसेल' खावलायबावबाय नोंथांमोनहा दासिमबो बे आंनि बर'नि आलफ्रेड चेनेलखौ इउटुबाव साबस्क्राइब खालामाखैबा खालाम आरो फेसबुक पेजआवबो लाइक आरो फल' खालाम आं बिदिनो गोबां जायगायाव बेरायहैयोब्ला माबाफोर जुदि खिन्थाथाव दंबा जोंनि बर'नि थाखाय आङो बेखौ बर'नि रावाव बानायनानै आङो नोंथांमोननो लाबोनो नाजाबाय थागोन बेनि थाखायनो नोंथांमोनहा बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो फल' खालाम थेंक इउ सै थेंक इउ आदा